हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो दिनै नोंथांमोननो अनलाइन गारि बा अनलाइन कार बा अनलाइन अट' बेखौ माबोरैहाय बुकिं खालामनो आं बेखौ दिनै भिडिअनि गेजेरजों फोरमायनोसै गोबां फंबायफोरा माने थाब भिडिअ लाबोजानो लुगैदोंमोन आंना एसे लेट जाबाय बेनि थाखाय सरि दा नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायना हो आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै होबानो जाबाय दा आङो दिनै सिगांग्रो अलानिखौ दिन्थिग्रोगोन अलाखौ माबोरैहाय बुकिं खालामनो अलानि थ्रुयैहाय माबोरै कार बुकिं खालामो एबा बेनि बेहाय माबोरैहाय रेजिस्टार खालामनांगौ बेनिफ्राय माबोरै कार बुकिं खालामहैगोन बा अट' बुकिं खालामगोन आं बिनि फारसे दिनै गुवारै नोंथांमोननो बानायनानै दिन्थिगोन दा बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथाङा नायदों बड'टेब इउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि फेसबुक पेज एबा फेसबुकआव नायदोंबा फेसबुकखौबो फल' खालामनानै होबानो जाबाय दा भिडिअखौ लेट खालामाजासे थाबैनो आङो दिन्थिनोसै दा जोङो अलाखौ रेजिस्टार खालामनो थाखाय अलायावहाय सिगांग्रो प्ले स्ट'राव थांनांगोन आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामसै स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय जोङो सिगांग्रो प्ले स्ट'राव थांनानै बेखौ माने बे एप्लिकेसनखौ इनस्टल खालामनांगोन आङो प्ले स्ट'राव क्लिक खालामबाय नोंथांमोनहा साइडआव नुगोन दानिया सार्च बाराव लिरनांगोन अला OLA अला नङा होमबा मोनथामल' स्पेलिं दानिया नैफ्राय नुबाय गाहायाव अला बुक केब अट' बाइक टेक्सि बेखौ इनस्टल खालामनांसिगोन दाना बेहाय क्लिक खालामबाय आं इनस्टलाव दा एसे टाइम लागोन इनस्टल खालामनायावहाय नै जाबायानोसै आंना इन्टारनेटआ बिराद स्पिड नालाय नैबे एयारटेलावहाय अपेन सिखारबाय दानिया बे अपेनाव सिम्पलि क्लिक खालामदो नोंथांमोन अपेनाव क्लिक खालामबा दानिया बेफोरबायदि फैगोन कन्टिनिउ उइथ फन नाम्बार होनानै कन्टिनिउ खालामनो थिनदों हो दानिया बाहाय क्लिक खालामबानो जाबाय आं थाब थाब फोरमायलांगोन दानिया मबाइल नाम्बारा नोंना जुदि बाहाय सिखारगोन आरोखि नोंना जुदि दंखायो माबाखानायब्ला माबा खनसे नङा खनसे लगइन खालामखानायबा नङाबा एन्टार खालामनांगोन दा आंना मबाइल नाम्बार दंखायो हिसाबै आङो सिम्पलि नैबे मबाइल नाम्बाराव क्लिक खालाम सरि मबाइल नाम्बारा थांबाय दा नैबे कान्ट्रिखौ नायनांगोन बे इन्डिया थानांगोन हो 91 दानिया आङो बाहाय आंनि मबाइल नाम्बारखौ पेस्टल' खालामसै हा पेस्ट खालामबाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोनहा बाहाय मबाइल नाम्बारखौ थुना होबानो जाबाय बिनिफ्राय नेक्स्ट क्लिक खालामदो दानिया OTP फैगोन नोंथांमोन बाहाय OTP नै गावनो गाव लाखायो दानिया एलाउ क्लिक खालामनांगोन नैबे गाहायाव जे एलाउ फैबायना SMS फैबाय एलाउ क्लिक खालामबाय आङो बिनिफ्राय नैबे लकेसननि पारमिसनखौ होनांगोन होबाय आङो बेखौबो एलाउ खालामबाय दानिया लकेसनखौ अन खालामनो थिनबाय नालाय आङो टु कन्टिनिउ टार्न अन डिभाइस लकेसन बेखौ आं अन खालामबाय अके दानिया एलाउ आरो GPS टार्न अफ GPS आबो टार्न अफमोन नालाय बेखौबो अन खालामनो थिनबाय GPS टार्न अन जाबाय दाना जाबाय हो नोंथांमोन बिराद सिम्पल बेखिनियानो नाथाय आंनिया सिगाङावहाय बेहाय माने रेजिस्टार खालामखानायखाय आंना बेबायदि जादों दा नोंथांमोननिया ओरैबायदि जागोन मबाइल नाम्बार होनानै OTP फैखांनायनि उनाव डाइरेक्ट नोंथांनाव मोनसे कल फैगोन हा बेखौ नोंथाङा कलखौ रिसिभ खालामनानै बाहाय नोंखौ माखासे नाम्बार इन्टार खालामनो थिनगोन जुदि नोङो अला रेजिस्टारखौ एक्सेप्ट खालामनोबा बा कन्टिनिउ खालामनो थाखाय 1 दाबाय होननाय फैगोन आरोखि 1 दाबाय 1 इन्टार खालामबानो जाबाय 1 नाम्बाराव थुनानै होबानो जाबाय आरो जुदि नोंनो नाङाब्ला 2 दाबाव माने 2 नाम्बारखौ थुनो थिनगोन 2 नाम्बारखौ थुयोबा नोंना अला रेजिस्टार खालामनाया जानाय नङा आरोखि बेनिखायनो 1 नाम्बारखौ थुनानै होबानो जाबाय बुजिबायना रायजोफोर आरो दानिया जोङो माबोरैहाय माबानो नङा होमबा बुकिं खालामनो दा नैफ्राय नुखाबाय नोंथांमोनहा स्क्रिनावहाय दा आङो सिम्पलि नोंथांमोननो दिन्थिनोसै माने नोंना सिगां अला जुदि नों खालामनो थाङोब्ला अलाजों कार बुकिं खालामनो थाङोब्ला नोङो लकेसन अन खालामनांगोन नङा होमबा सिगां बेनिफ्राय नोंथांमोनहा नायदो नैबेहाय गोजौआवहाय सार्च बार दं बाहाय बे सार्च बाराव अलरेडि लकेसन अन खालामखानाय नालाय दा बेवहाय नोंनि जे नों लकेसनाव गसंनानै दं बे बाहाय ओंखारखागोन मिथिबाय बियो पिकआप लकेसन जागोन बेयो नोंखौ बेनिफ्राय लायगोन मिथिबाय पिकआप लकेसना बेवहाय थागोन आरो जुदि बाहाय पिकआप लकेसन जेबो फैयाखैबा नों बबे जायगायाव दं बेखौ होनांगोन बेनिफ्राय सार्च डेस्टिनेसन
बिसि गोजानाव थांगोन बा बबे लकेसनाव थांगोन बेखौ सार्च खालामनो थिनदों नैबेहाय दा सार्च डेस्टिनेशनाव आं क्लिक खालामसै आङो सिम्पलि SMBT रेलवे स्टेशनखौनो दिन्थिनोसै दा नैबे आंना बानि बिल्डिं फार्स्ट क्रस सिफोरा बिहाइन्ड NTTF नङा होमबा आंना बे पिकआप लकेसन बिनिफ्राय पिकआप खालामनानै आंखौ लांगोन माने SMBT रेलवे स्टेशनाव सापस आं नैफ्राय लिरनोसै दानिया SMBT रेलवे स्टेशन लिरनोसै आङो रेलवे स्टेशन नायदो नैफ्राय ओंखारखाबाय SMBT बेंगालुरु स्टेशन सत्यानगर मारुति सेवानगर बेंगालुरु कर्नाटका बेखौ क्लिक खालामदो दानिया बेबायदि बिदि क्लिक खालामोबा दानिया नै नोंनाव गारि बुक खालामनायनि थाखाय अपसन फैबाय हा रायजोफोर दानिया प्राइम प्लास 571 बेनिफ्राय बुक एनि अट' नङा होमबा बाइकबो दङ मिनि बाइकखौ खालामनाङा आवारलि रेन्टेल माने नों बेखौबो लानो हायो सोरहाबा नांगौबा प्राइम SUV आवहाय नोंहा 7 जन गाखोनो हागोन मिथिबाय ओमफ्राय प्राइम सेडान दानिया नोङो माखौ नांगौ नङा होमबा सिम्पलि बेहाय नों क्लिक खालामबानो जाबाय दानिया आङो नोंथांमोननो बानायना दिन्थिनोसै अट' मिथिबाय अट'खौ क्लिक खालामनानै दिन्थिनोसै आङो अट' क्लिक खालामबाय दानिया सिम्पलि बाहाय मोननै बेहाय मोननै प्राइस देखायो हो दाना अलायाबो एसे सालाक जाबाय अला एप्लिकेशना माने 310 बे नङाब्ला 318 बेखौ दिन्थिदों दा नोंनाव ड्राइभारा लाहैगोन 318 थाखाखौनो नोंनि जे डिस्टेन्स बेखौ नायनानै नैबे 310 खौ लानाय नङा अला ड्राइभारा ओरै बाराखौसो लागोन 318 खौ हा बेखौ नोंसोरो गोसोआव लाबानो जाबाय एसे एनै बारा जाहैयो दा नैफ्राय बेसेबां जाखो 8 थाखा माबा 8 थाखा बारा देखायहैदों बेबायदि दाना बारा देखायग्रा जाबाय हा दानिया अट' क्लिक खालामदो सिम्पलि बिनिफ्राय बुक अट' बाहाय क्लिक खालामबानो जाबाय नैफ्राय बुक अट'आव दानिया नायदो बेबायदि सार्च जाबाय दानिया बेखौ अट' ड्राइभारा लासिगोन मिथिबाय आं देखायनि खालामथारनानै बेबायदि जाहैबाय दाना एसे टाइम लागोन हो नै लाबायबो अट'आ आं नोंसोरनो दिन्थिथारबाय दाना लाबाय हो बियो दानिया नैबाय 6363 बियो माबा फैबाय OTP दानिया KA04AD6239 बिदि फैबाय हो दानिया बे फैबाय नालाय नैबे अट' नाम्बारखौ नायदो बेनिफ्राय नैबे जिरायोबा नैबे माबाखौ होबानो जाबाय 6363 दानिया बेखौ आं केन्सेल खालामफिनसै हो नोंथांमोन आं नोंसिनि थाखायसो आङो बेखौ केन्सेल खालामनानै दिन्थिनोसै खिन्थु केन्सेल खालामोब्ला नोंहा फाइन नांगोन हो दा आंहा फाइन नांसिगोन केन्सेल खालामनायनि थाखाय मिथिबाय रायजोफोर आङो बेखौ केन्सेल खालामफिननांसिगोन आङो उफाय गैला नोंथांमोननो दिन्थिनो थाखायल' बेखौ बुक खालामदोंमोन नालाय र' एक सेकेन्ड आङो केन्सेल खालामबाय हो केन्सेल खालामफिनबाय आङो दा नोंथांमोनहा केन्सेल खालामनो नाङा केन्सेल खालामोबा फाइन नांगोन हो दा आङो केन्सेल खालामबाय नोंथांमोननि थाखाय आंहा फाइन नांसिगोन नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय मानो होननानै बुङोब्ला बेखौबो नोंथांमोननो दिन्थिखानाया मोजां नङा होमबा बेनिफ्राय अट' ड्राइभारखौ केन्सेल खालामहरोबा नोंहा जेबो नोंनिफ्राय माने फैसा दाननाय नङा दा बेबायदि खालामबानो जाबाय आङो नेक्स्टआवहाय आरो फिन बिनि भिडिअ लाबोबावगोन नोंथांमोन मानो होननानै बुङोब्ला जे जोंनो सोरबा WhatsAppआव लकेसन शेयार खालामो नङा होमबा लकेसन शेयार खालामनायखौ माबोरैहाय अलाजों बुकिं खालामनो बेखौ आं नेक्स्ट भिडिअ दिन्थिगोन दा भिडिअ गोलावद्राय जाबाय नै 9 मिनिटानो जाबाय दा मिजिंथियो नोंथांमोनहा रोंबायानो जानांगौ आरो नोंथांमोनहा SMBT निफ्राय बेबायदि खालामना फैबानो जाबाय बा गुबुन जायगायावहाय बेंगलुरु सिटियाव बेरायनो थाखाय बेफोरबायदि बुक खालामनो हाबाय नोंथांमोनहा आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहा SMBT आव रेलवे स्टेशनाव ओंखारोब्ला गोजौनिफ्राय दा खालाम गाहायाव ओंखारबोनानै खालामफै नङाबा नोंसोरखौ बे अट' ड्राइभारफ्रानो डिस्टार्ब खालामबाय थागोन दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन बाय थेंक इउ टेक केयार